Hello guys, good morning. To गासैखौबो आं टिउसन बरायबाय. To guys to आं भिडिअ होयैया बहुद गोबावानो जाबाय आरोना. To सम मोनाखैमोन न'नि खामानि मावनानै माने सम मोनाखैमोन भिडिअ बानायनो थाखाय. आरो एसे खामानि मावबा माने मेंनाय मोनखायोना बानाय फैयो आरोना. बेखायनो बानायनाय जायाखै भिडिअ. दा फुङाव नै 6टासो जाबाय आरो टाइमा. आं बेरायनो फैदों. To बेरायनायजों लोगोसे आं नोंसोरनो जोंनि बरमा एरियानि बरमा कलेजखौ दिन्थिनो नाजादों. माने दिन्थिनायदों आङो. नोंथांफ्रा नायलांदो. दा आङो मोनहैथ'वाखै. न'निफ्राय बारबोबाय आरोना. बारा गोजान गैला आरो मोनहैसिगोन. To जेबो नङा माने सम मोनैखाय आं भिडिअखौ होनाय जायाखैमोन. दा रेगुलार माने खामानिफोरा बे जोबस्र'बाय. रेगुलार होसिगोन आरोना. नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय. सापर्ट खालामबा एसे मोजां मोनो आरोना. आरो भिडिअ खालामनो थाखायबो एसे माने थुलुंगा मोनो आरोना. बेनो आरो नोंथांमोना सापर्ट खालामबाय था. आंबो भिडिअ खालामबाय थागोन. दे होमबा थांनानै नागिरदिनि बरमा कलेजखौल'सै. नायलांथार दे. नै गाइस मोननाया माने बिखि बिल्डिं माखा. बिल्डिं खागासिनो आरो जोंनि बरमायावबो बिल्डिंआनो बिल्डिं जाजोब्बाय. To गाइस बेफोरनि अनारफोरा माने बर'आनो आरोना. डिफेन्सआव मावनाय गोजा आरो बांसिन. स' बेफोरबायदियासो बायनो हाखायोना बेयाव हाया बुहुद दाम नायना. बिखि टाउन एरिया गोलैबायना. बुहुद दाम गोलैयो आरोना हाफोरा. क्वालिटिया मोजां नङा दे आंना गाइस बेखौ मोजां मोनदों न'खौ डिजाइनखौ मोजां मोनदों एसे खैथा रुम मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6ता 7ता रुम दं आरो बिखिबोनि खानो थाखाय रेडि खालामगासिनो खाथ'वाखै आरो आगोलावबो मोनसे दंमोन ओरैजा थांबा माने बरमा फार्स्ट गेट मोनगोन आरो बरमाखौ दिनै आरो बाजार ना जा सानदे खालि माने बाजार जायो बरमा बाजार दा आङो बरमा बरमा कलेजनि गेजेराव दं आरोना दा ससे थांबानो मोनसिगोन बरमा कलेजआबो नैखि थांनांगोन आरो थांसै कलेजखै दा नैफोर न'फोरखौ नुदोंना गायसोमोन नैफोर न'फोरखौ थ' बेफोराव जाय मानायाव ओरैनो थाफैयो बर' कलेजाव भारा थानो हायो आरो भारा दोनो आरो बेयाव जुदि खालि थायोबा मोनगोन आरो नोंथांमोनाबो जुदि फरायनो थाफैयोबा आरो नैफोरखिबो दङ पेइं गेस्टबो दङ आरो रुम भारा लानायनि एक्सट्रायै ओइ भितरखिबो दङ आरो माने खाथि बारा गोजानाव हाबलायनाङा खाथियावनो मोनो आरो जुदि जायगा थायोब्ला सब थाखायानो बांसिन आरो भारा पेइं गेस्ट आरो बयस हस्टेल ओरै थायो आरो नै टयलेट नै जाबाय महाकाल फास्ट फुड बे माने बारा गोबाव जायाखै खुलिनाया मास मोननै मोनथामसो जाबाय आरोना जों गामिनि जायो आरो अनारा मोजां संनाय खावनायफोरा मोजां जायो बहुत मानसि हाबो आरो कलेजाव फरायनायफोरा सब बेफोर भारा गोजा थायो आरो नैफोर न'फोरा लाइन नै हाथाय बाजाराव दखान जनाय बायदि लाइन भारा मोनो मोनसिगोन नै ब्रिजखौ बारबानो मोनसे दलंखौ बारबानो मोनसिगोन आरो बरमा कलेज गेटआ मोनबाय नै बेनो आरो फार्स्ट गेट बरमा कलेज वेलकाम टु बरमा कलेजनि गाइसमोन हाबनोसै गुड मर्निं बरमा कलेज थ' नै स्टेजखौ नुदों आरो गाइसमोन बे स्टेजआ जाहैबाय बे माने कलेजखौ गायसनदों आरो ना स' बे दा थैना थांबाय दा इनि करेन्टरनाथ दासनार स' इनि स्टेजखौ बानायना दोनदों बेवहाय मोखाङावनो आरो नांला मोखां बरमा कलेजआ बेनो आरो ना गाइसमोन आं दा सिङाव थांनो हाथ'ला माने पारमिसन गैया होनना मथे आं पारमिसन लानाय जाखानाय फुङाव फैबाय दा बे NCC सिखायगासिनो इनो मथे कुवालिटिया मोजां उथिया होख्रावगासिनो फुङाव हिट जादों हारसिंखाय आरो लाजिनाय मोनदों एसे बारा जाया मोनथारदों आरो 50 बोसोर जाबाय आरो ना गल्डेन जुबलिनि नैयो स्टेचुआ 50 बोसोर जाबाय कलेजआ 50 गल्डेन जुब सनाथि नो पार्किं 50 सनाथि मायथाइ आरो ना 50 बोसोर बारबाय कलेजनि फिसारि जाबाय बेखौ फोथाराव थांनो हाला आं दा प्लेग्राउन्डआव थांसै बिखि प्लेग्राउन्ड दङ माने बरमा कलेजनियानो गेलेग्रा फोथार खेलाफोर जाबा बेखि गेलेयो प्लेग्राउन्डआ बेनो माने फुङाव खायसे खानै प्रेक्टिस खालामनो फैयो आरो बेवहाय जोंबो आगोल फैयोमोन दा फैला आरो ना एसे बानाय मोनग्रा जाबाय फैनांगोन र' उनाव फैगोन मानसि जिरायग्रा आरो ना बियो दा बेनिफ्राय दिन्थिहरनोसै उननिखि आं मोखांनिफ्राय बारा दिन्थिनायासै बिखि NCC लाबाय दंमोन आरो थांनो बोरैबाबो जायो भिडिअफोर लानो होगोन आं बिसोरो बेनि थाखाय लानाय जायो आरो बे उननिफ्राय दिन्थिनोसै नोंथांमोननो
Ya गाखोनोसै थ' नैफोराव क्लासफोर गैथाबा जिरायना थानो हायो जिरायजायो आरोना जिरायदोंखाय दंफां सायाफोर गरम बोथोरावबो हिट जाखायो दंफां गोजाना साया आरो एसे गार्देन जाबाय आरो बरमा कलेजआ आमलखि फिथाइबो दोङो बुद फिथाइ सुमफ्रामफोरबो दोङो आरोना नै जाबाय जलफि खाना आरो बुकुल बिफांबो दोङो इखिनि जफाफा गोदोर जनाय खाथिनिया बुकुल बिफाङानो आरो थाइजौ दोङो मुदुफुलबो दङ दखन बिदिनो नारेंखल दङ आरो बे जाबाय सारमोननि गारि लाखिग्रा जायगा आरोना बेफोर क्लासरुम माने क्लास जाजोबो आरोना बेखिनि हरदो एखि बड' मेजरनि क्लास लायनो एखि मोजां नुदो आरो बेहायनो साना दासो ओंखारबोदो गोरलै हिट जादो थ' गाइस नोंथांमोना जुदि ब्रह्म कलेजाव फरायनो सानदोंब्ला बेवहाय स्ट्रिमा दोङो आर्टस दोङो साइन्स दोङो ओमफ्राय आरो बड' दोङो आरोना बड' मेजर थ' आर्टस ओमफ्राय आरो कमार्स गैया दे ओमफ्राय बेयावबो दोङो BCA दोङो आरोना BCA कम्पिउटार लाइना स' ओमफ्राय बे आर्टस साइन्स आरो BCAफोरा माने डिग्रि लेभेलसो दोङो आरोना मास्टार गैया आरोना खिन्थु बर' मेजरा बेहाय मास्टार दोङो आरोना मास्टार लानो हायो बेयाव मास्टार फरायनाय जायो माने बर' मेजर लायो बे मास्टार फरायखानो हायो बे कलेजावनो आरोना बरमा कलेजावनो थ' गाइसमोन भिडिअसखौ बारा गोलाव दिन्थिनो हायासै आरोना मोनसे NCC लाना दोंना बिसोरो थ' भिडिअस लानो गोनां मिथिया आरोना बेनि थाखाय एसे गुसुं लाबाय माब्लाबा सम मोनोब्ला माने टाइमफोर मिलायबा होगोन आरोना गोलाव एसे मोजाङै फोरमायना होगोनथ' आरो जाय नोंथांमोना जुदि बरमा कलेजाव फैफेराखै फैनोब्ला जाय बिथांमोना आरो खोनासं गाइसमोन जोंनि बरमायाव माने बास लाखिग्रा मोननै दङ आरोना मोनसेखौ होनो फार्स्ट गेट मोनसेखौ सेकेन्ड गेट थ' बे जाय माने क'क्राझार बा बङाइगाव साइडनिफ्राय फैगोन बा बरपेटानिफ्राय फैगोन बेफोर जानानै फार्स्ट सक मोननाय नङा आरोना सेकेन्ड जायगा लाखिगोन सेकेन्डबाबो बेखि माने नामा फार्स्ट गेट दे जोंनिया दा गुवाहाटिनिफ्राय जे फैनानै सक मोनगोन बेखौसो फार्स्ट गेट होनना बुंनाय जायो नामा आरो क'क्राझारनिफ्राय जाय माने फार्स्ट गेट मोनगोन बेखौ सेकेन्ड गेटसो होनना बुंनाय जायो आरोना नोंथांमोना कनफिउस नाङा माने बङाइगाव क'क्राझारनिफ्राय फैनाय गाइसमोना फार्स्ट मोननाय सकआव ओंखारनाङा मानोना बेखौ सेकेन्ड गेटसो होनना बुंनाय जायो माने बिनि नेक्स्ट सकआवसो ओंखारोना बेसो माने फार्स्ट गेटआ आरो माबानिफ्राय खसखा जाय माने सानजा साइडनिफ्राय फैगोन बिसोरनिया माने ग्रोब जि फार्स्ट सक मोनो बेनो फार्स्ट गेट आरोना बेयाव ओंखारबानो जाबाय आरो दा थांसै आङो हारसिंनो आरो एसे रावबो गैखाया नै खानै फैगासिनो प्रेक्टिस खालामनो थाखाय फुंनि बेरायफुंनानै लुबैयाना जोंहा न'आव खामानि दोङो थ' जेबो जादोंलै बिदिब्ला नोंथांमोना सापर्ट खालामबाय थादो सापर्ट खालामबा आङो एसे थुलुंगा मोनो भिडिअस खालामनो थ' भिडिअसखौ बेखिनियाव फोजोबनोसै बेखिनिखौनो दिन्थिनाय जाबाय सरदाव बरमा कलेजखौ थ' मोदै मोनखो भिडिअसखौ कमेन्ट खालामदो इनफरमेटिभ मोनदोंब्ला दिनैया माने इनफरमेटिभ होनाय रखम जाबाय आरोना थ' थेंक इउ स' माच जोबजासे नायनो थाखाय बाय बाय गाइस